অসমীয়া বড়ো বুলি নহয় এতিয়া আপোনালোকৰ তাত আমি বড়ো ছোৱালী বিয়া হ'লে মানে অসমীয়া তাত বিয়া হ'লে আমিতো অসমীয়াই হওঁ ন ইয়াতো বড়ো হ'বলগীয়া কোনো কথা নাই हाय रायजोफोर गिबियावनो खुलुमग्रोहरबाय आंनि बे गेबाग्लारि एनि इउटुब चेनेलनिफ्राय दाना फैदो मेन बाथ्रायाव आरोना रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुबायबो जानो हागौ इउटुबावहाय बे इउटुबा सोरनिमोन आं बेखौ बावगारबाय आं नाथाय मोनदों आरो बे भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु नांदों आरोना रायजोफोर मानो होनोब्ला दानि बेलायावहाय जोंनि बर' हारियाव आरोना बर' माहारिनि गेजेरावहाय सेंग्रा सिख्लाफ्रा गावजों गाव माने गोसो थोलायनानैसो जेब्लायबो माने हाबा जानायखौ नुनो मोनबाय आरोना दायो बेबायदि बेलायावहाय सोरबा बर' सेंग्राया गुबुन हारिखौ गोसोथोयो बा गुबुन हारिफ्राबो बर'फोरखौ गोसोथोयो आरोना दायो नै मेन बाथ्राया जाहैबाय दा जाय गुबुन हारि सिंग्रि सिख्ला बिथांमोना बर' सेंग्राखौ गोसोथोनानै बर'नि न'खरावहाय फैयो आरोना फैनायनि उनावहाय बर' हारि जानांगौना ना गावनि हारियानो थानांगौ रायजोफोर नाथायबा जों सानोबा आरोना जुदि गुबुन हारिया जुदि बर' सेंग्राजोंहाय हाबा जाबाथ' बेयो निस्सय माने बर' हारिनि ड्रेस लानांगोन आरो बर' जानांगोन नङा होमबा रायजोफोर बे सेथि खोथा आरो बर'नि ड्रेस गाननांगोन बर'आ जिबायदि माने कालचारखौ लानानै सोलिलाङो जि धोरोमखौ लानानै सोलिलाङो बिखौ लानानै सोलिनांगोन नङा होमबा रायजोफोर नाथाय दानि मुगायाव दायो नुलांबाय थादों मा गुबुन हारिनि सिंग्रिफोरखौ लानानै हाबा जुलि जानायखौ नुदों नाथाय जोंनि बर' हारिनि मोनसेबो माने जिथु सोलिबाय थानाय बर' हारिया धोरोमखौ लानानै बा कालचारखौ लानानै बा गाननाय जोमनायखौ लानानै मोनसेबो माने रावबो माने बिहामजोफोरा दायो बर' हारिनि कालचारखौ लायाखै आरोना बिनि जाहोनाव दायो लखिमपुर साइडथिंहाय बर' आइजोफोरा गोख्रों जादों मोजां खिथिदों माने बिसोरो गावनि हारिखौ बेले बेजे जानायखौ नुगासिनो दङ आरोना बेखौनो लानानै आं नोंथांमोननो खिथिबाय भिडिअखौ आरोना बे भिडिअखौ नाय बे भिडिअखौ नाय बे भिडिअआ लखिमपुर साइडनि जोंफ्रा नैबे बिनानाव सासे दोङो बेयो सासे इउटुबार बेनि भिडिअ आं नुदों मानो होनबोला जों बर' आइजोफोरा दायो गोख्रों जानांगोन गामियावहाय मोनसे मिटिं खुंनांगोन मिटिं खुंनायनि उनावहाय माबायदि जागोन रुलफोरा बेफोरखौ माने दायो गाव गाव गामियावहाय मिटिं लानानै गावनि ड्रेसखौ गानहोनो थाखाय मोनसे थांखि आरो मोनसे गोख्रों मोनसे राहा लानानैसो जोंनि हारिनि गासैबो कालचारफोरा माने थांनानै थागोन आरोना रायजोफोर आरो सेकेन्ड पइन्टआ जाहैबाय मा बर'नि गथ'खौ जुदि बर' मिडियामाव फरिहोआबा बे हारसा मिडियामाव फरिहोबाथ' जानाय नङाना हारसा मिडियामाबो सरकारि मिडियाम बर' मिडियामाबो गभर्नमेन्ट सरकारि मिडियाम आरोना अब्लाबोथ' बर' जानानैथ' बर'आवनो फरिहोथारनांगोन ना दायो बर' समाजावहाय बेले बेजे जाथाया मेनलि ड्रेस गाननाय आरो लेखा फरायनाय बेफोरावहाय बहुद माने गुबुन हारिनियाव हाबनानै दङ आरोना बेफोरखौ लानानै जोंनि बर' समाजावहाय गोख्रों जानांगोन आरो मोजां डिसिसन लानांगोन नङाबाला हले जोंनि बर'नि स्कुल आरो बिथिं ड्रेस धोरोमा बायस'लांजोबगोन रायजोफोर बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आङो खावलायदों एसे गामिफोरावहाय गोख्रों मोनसे राहा लादो नङाबा हले
जितु जानो थांगासिनो दङ सानजाहा आरोना लखिमपुर साइडथिं जि जानो थांगासिनो दङ बेबायदिनो जोंनि उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार गसाइगाव अनेक जाथों थांजोबगोन बेबायदिनो मानो होनबोला जोंफोरो मोजां मोजां स्कुलफोरखौ जाफुबोनाय स्कुलफोरखौ जोंफोरो बहुद खोमानो गोनां जादोंसै मानो होनबोला स्कुलाव जुदि बर' स्टुडेन्ट बर' गथ'फोरानो फरायनो थांलाबोला अब्ला बर' मिडियामनि स्कुला बहाथो थांना थाबावनो आरो रायजोफोरना थांना थाया आरो स्कुला थांना थायाबोला जोंनि बर' समाजा माब्रै थांना थानो माब्रै रावा थांना थाया रायजोफोर बिनिखायनो जोंनि बर'नि जिथु मोनफा मोनफा गासैबो नियम निति गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बर' हारिनि राव बर' हारिनि थुनलाइ गतै माने बेफोरखौ माने जोंफोरो बुजायनांगोन फिसानिफ्राय लानानै गुवार गोथौहालागै माने जोंफोरो बुजायनानै मोजाङैनो जोंफोर बर' रायजोखौ खुंलांनो हानांगोन आरोना मानो होनोब्ला जोंफोरो गोदोनिफ्रायनो जों गावनिनो रावजों सोलिबोनाय एकदम माने राजा महाराजाफोरनि समनिफ्रायनो जों गावनि रावजों सोलिबोनाय मोनसे जाथि जोंफोर रावनिबो जाथिनि मोनसेबो अंगनि मोनसे फुल स्टप कमाबो जोंफोर रावनिबो लाबोआखै जोंफोर रायजोफोर बिनिखायनो जोंफोरो मालाय हारिया जोंनियाव फैबाला जों मालाय हारि मानो जाहोनो जोंफोरनि आइजोफोरा जुदि जोंफोरनि फिसाजोफोरा जुदि गुबुन हारियाव जुदि हाबा जाहैयोबोला जोंनि हारिया नर्मेलि माने बेलेगनि ड्रेस गानहैयो बेलेगनि धोरोम लाहैयो बेलेगनि जानाय मुवाफोरखौ जल्दि माने बिसोरो माबा खालामो मानोना लाखियो आरोना अब्ला जोंनियाव मानो थाखाय लाखिनो हाया बिसोरो बेखौ लानानै जोंफोर बर' हारिया दायो बुहुद बेले जागासिनो दङ रायजोफोर बिनिखायनो गावबा गाव न'खरावबो एसे साबधान जा आरो गावबा गाव रायजोआवबो एसे साबधान जा गावबा गाव जाथिनि जिथु अंगफोर दोङो जेनेबाला जोंनि फरायसा आफादफोर दङ अनेक बिबानाव लानानै थानाय आफादफोर दङ बेफोरबो एसे आन्दाज खालामदो रायजो राजानि गेजेरावहाय माबायदिहाय बे जाथाया जालांगासिनो दङ बेखौ माने एसे गोख्रों राहाखौ लादो आरोना रायजोफोर बिनिखायनो आङो दिनै बे भिडिअखौ नुनानै दुखु नांदों नोंथांमोननो आं भिडिअखौ एसे खिथिबाय माबायदि जालांदों आरोना बेनिखायनो रायजो राजा बयखौबो आङो खावलायदों जुदि गुबुन हारिनि बिहामजो लाबोयोबोला गावनि हारिनि ड्रेस आरो गथ' गथायफोरखौ फोरिहोनाय बर' रावाव फोरिहोनाय आरो बिथिंहाय धोरोमखौ लानानै गावनि धोरोमखौ सिबिहोनाय बेफोरखौ माने एकदम नाजाथाबथारनांगोन नङाबा रायजोफोरजोंफोर माने जानाय नङा आरोना बेखौ आं नोंथांमोननो बुंना होबाय आं बेखायनो बुंनानै दिनै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय आरोना रायजोफोर जै बर' हारिनि